आंहा बिपिएफजों जेबो एगेन्स्ट गैया नाथाय बे जेन्युइन जाथारनांगोन आंथ' जानानै सिरि थानो हायोब्ला 2 लाखखौ लानानै आंबो मा गिदिर खोथा आंहालाय सुक्ति खालायहैबाय होमबा जों नुबाय जोंनो बड'लेण्डखौ नांला आं सानदों बेबायदि गुलाय गुजाय जों खालायनो नांला जों पावारनि थाखाय अरलायनो नांला गोबां अखा हादों जुनो जियानो जाया मानो बे भिडिअखौ दिन्थिनो नाजागोन बेनि सिगांनो एम अख्रां आदाया गोबां खोथा बुंदों मा खोथा बुंदों भिडिअनि गेजेरजों नुनो मोनगोन बेजों लोगोसे राजखान्थिनि बेलायाव दिनै जोंनि बिटिसिआव सोर देरहागोन सोर जेनगोन जायखिजाया मानो जायनि जेना मानो जायनि देरहाया मानो राजखान्थिनि बेलायाव नोंजों आंजों दावराव दावसि खालामनानै जेबो मोना बे थार खोथा जे हारिखौ दैदेननायाव हारिखौ सुस्रांनायाव हारिनि जेंना जेथोखौ बोस्रांनायाव पलिटिकेल पार्टिनिबो हेफाजाब नांगौ बेफोरबो न' डाउट गोनांथि नाथाय बिदि होननानै जों गावजों गावनो बुदला बुसि खालामनाबो जेबो मोना जियानो जाया मानो हाग्रामा महिलारि मानगोनां बिटिसिनि चिफ बिथांनि बिसि सेवलि महिलारि बे मा खोथा बुंखौ गोबां खोथा बुंदों मा खोथा बुंदों भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना रोखायै नुनो मोनगोन जियानो जाया मानो नोंथांमोना नायलां गोबां खोथा बुंदों बिथाङा बड'लेण्डखौ मोनोबा एबसुनि बेनाराव मोनबाबो मोनथोंसै खिन्थु शेषमेश जों मा दिनै नुनो मोनखो बिथांमोनहा बियै जेला जोबथानायाव एनडिएफबिनि दहाय लानानै बिसोरखौ लांफानानै जेला सुक्ति खालायहैबाय होमबा जों नुबाय जोंनो बड'लेण्डखौ नांला होननानैसो बिसोर लिरनानै फैबाय नङा होमबा दा बेसेबां दुखुनांथाव जोंनि बोराय बेन्थ' सिनस्रि सालायनाय ट्रेक्टराव गाखोलायनानै थांनाय दुखु मोनो नुवा बिसोरबो मोनसे आसा दंमोन बिसोरबो मोनसे मिजिं दंमोन दा बिसोरनि मिजिङाव आसायाव दै गुसु लुनानै होनाय बायदि जाबाय दा बेबायदि खेत्रआव सासे बर' माहारिनि फिसा बर'नि न'आव उजिनाय बर'नि भाषा रायलायनाय जोंहा मोनसे दुखु मोननाय फैयो जेखि पार्टियाव थाया मानो जोंथ' सासे बर'निनो फिसा नोंखायनो आं सानदों बेबायदि गुलाय गुजाय जों खालायनो नांला जों पावारनि थाखाय अरलायनो नांला जोंहा मा खालायनांगौ जों ज' जानानै जोंनि बर' हारिखौ मारै बासायनानै लाखिनांगौ नोंथांमोनहा नुदों सम जोंनि बर' मादासिनाव अलखद फैदों दा बेबायदि समावहाय जों जुदि गावखौनो मोजाङै सेफ साइड लाखिनो हाया जों जुदि मोजाङै गावनि जिउन खुंनायाव जिउ जारिमिनाव मोजाङै लाखिनो हाया होमबा जोंहा मा जालांगोन जोंनि इयुननि गथ' गथाया मा जालांगोन जों दिनैहाय सिखा रुवा लानानै आन्दलन खालामनो हाला बिथां एनडिएफबिमोनहा मिथिगौ दानि जुगाव अस्त्र लानानै आन्दलन खालामफिननायनि खुनु जुग गैला बाहाय मारैहाय जुग बाहाय जोङो रोंगौथि जानानैसो जोङो जोंनि मोननांगौखौ जों हासिल खालामनांगौ जों गथ' गथायखौ लेखा फोरोंनांगौ जोङो बेनि थाखाय जों सुबिदा खालामदों इउनिभार्सिटि बानायदों मेडिकेल कलेज बानायदों CIT बानायदों जों मा बानायाखै जों न'आव ओंखाम गोजां जानानैबो दिनै MA पास जाहैनो हायो जों PhD खालामनो हायो जों बिदिजोंसो जों दावहा नांनांसिगोन दा बिदि खेत्रआव आङो बयखौबो एपिल खालायो जों UPPL BPF जानानै जों थानो नांला जों बर' हिसाबै जों खौसेथि जानांसिगौ जों एफा एनै मोननायखौ खुद्रिनानै थानो नांला एमएलए जानो आं गारि गाखोनो पुलिस लानानै बेरायनो न' बिल्डिं लुनो बिदि साननानै जानायनो होनो नाङा रायजोफोर जाय खामानि मावनो गोसो जानानै फैखादों रायजोनि थाखाय खामानि मावनो गोसो जादों जाय गामि सिं बेरायनो गोसो जादों नोंमारगौ मोनाखै अबेबा जायगायाव लामा गैया दाबो अबेबा दाबो दंफांनि दालां दं अबेबा स्कुलानो गैया अबेबा दिनै कमिउनिटि हल गैया जों दिनै अखा हाबाय जों दिनै बाहाय जिरायनानै मिटिं खालामनांबाय दा जोङो डेभेलपमेन्टखौ नांगौ दिनै मबाइलनि जुग नोंथांमोनहा नुदों सारा बिश्वआव माबायदि डेभेलपमेन्ट जादों दिनैहाय बर'आ सिनायथि होनांगौ जोंहा दख'ना गाननानैल' सिनायथि होनांगौ बिदि खोथा गैला दाखालि बागुरुम्बा दोहौ जानायाव नोंथांमोनहा नुबाय जे जोंना नरेन्द्र मदि दाङरिया फैनानै जोंनि बागुरुम्बा मोसानायखौ नायनानै बाख्नायनानै बेल' बाख्नायाखै अल अभार दा वर्ल्ड इभेन चाइनायाबो गिदों जोंनि बर'फोरखौ माथो जों बायदिसो बिसोरलाय होमबा जोंनाव बेसेबां गोहो दं जोंना गोहोआ माला जोबो जेला जों गावजों गाव नांलायलायो न'खरा माला बायो जों न'खरनि फिसाला सानैजों नांलायलायनानै जुदा जालायो दा जों बिदि जानानै दं आरो दिनैहाय आङो बर'नि फिसा हिसाबै फिसाजो हिसाबै आं नोंथांमोननाव एपिल खालामनो फैदों जे नोंथांमोनहा आंखौ गावनि बिब' हिसाबै बिनानाव हिसाबै सोरबाबा फिसाजो महरै नायनानै जोंनि बर' हिन्जावखौ चान्स होनांगौ खामानि मावनायनि जोंहा देखायहैनांगौ जोंनि बर' हिन्जावाबो
जोङो गिदिर गिदिर खामानि मावनो हायो पइन्टआव हमा नालाय आलदा आलदायाव थाङो आं एक्सुवेलि आंनि प्रब्लेमा माहाय जादों लिगेल माबाया मानो गैया नों माबा मोनसे स्किम होदों गभर्नमेन्टआ बयबोथ' मिथिनांगोन ना नटिफिकेसन मानो ओंखाराखै ओरै होननानै बेनो माबा एप्लाइ खालामनो सुबिदाखौ बयबो मानो मोनाखै बहा अनलाइननि माबाया बोरै बा नों फर्म मोन्दोंबा बहा मोन्दों फर्मखौ एटलिस्ट बेखौथ' मोननांगौ ना बेखौ मानो मोनाखै आंनि प्रब्लेमा बेयाव देरसिना मोनोमोना उननि बाथ्रा आरो जों बयबो मिथिगौ नोंथांमोनाथ' आंनिख्रुइ बारा मिथिगौ नङा होमबा सोर बोरै मोन्दों न'खरसेनिनो सोरबा सोरबा 10 जन गाहाम मोन्दोंनो मैया आं दरंगाजुलिनि सासे मानसि लोगो मोन्दों आरो कुमारिखाटा जोंनि टाउनफोर नालाय 10 जना लादोंनो 10 जना साबा बावबाय साबा ना मानो 10 लाख न'खरसेनिनो आरो ओमफ्राय बिदिनो गावसोरनिनो माथो ओंखारदों माथो सोरबा ब्लकनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि लिराखै होनबा मानो ओरै मोन्दों होननानै मेरला दङ बेबायदि थ' प्रब्लेमा बेयाव बे बुस्थुखौ बिपिएफ जा इउपिपिएल जा गाबोन जुदि आं बिपिएफआवबो हाबोना बिपिएफनि स्टेजाव थानानैनो आं हाग्रामा सारखौ सोंगोन आं सार मानो बिदि जाखो होननानै आरो बिदि मानसिखौ सोरबा लागोन नामा पलिटिक्सआव सोरबा बायगोन बिदि मानसिखौ आं हले सोंथारगोन सोबायबा सोबाथों आं सोंगोन मानो बिदि जाखो होननानै थरिना एसे हगा सोरबा डिस्क' डेन्स माने माबा मिथिला नोंसोरो डिस्क' माने मोसानाय आरो जानला मोनला मिस्थुना मोसानाय नों डिस्क' मोसाबाय थागोन जों आखाइ खबबाय थागोन एक बोथोर आदमिखौ हिजरा बोना देताय होननाय नङा होनबा थालि बारिबाय थागोन बिदिथ' जानो हायाना थ' सोंबाय थागोन जोङो बे सोंनायनि थाखाय सोरबा गाज्रि मोनो मोजां मोनो गावबा गाव बाथ्रा बेहाय खिन्थु एक्सकिउस जानाय नङा मख्राङाथ' रावजोंबो बाहायजाया बेखायनोथ' बिराद प्रब्लेम जायोना आंथ' गावखौ इउजलेस होनो इउजलेस इन दा सेन्स आं इउज खालामनो रावबो हाया नालाय आं इउजलेस नों एनि बडिजों थांनानै सोरबा बर' पलिटिसियाननियाव होमबानिया मिथिगोन आरो मानसिफ्रा सानबाय थायो बाजादों होननानै ओमफ्राय जोंसो मिथिलायगौ ना सोरबा सोरबा सम सम बायनो नाजायो आंखौ ओमफ्राय आङो होबाथाय फैसा होयोबा आङो लायोबो आरो आंथ' लाया होनना बुङा ना नाथाय लानाय माने बे नङा जे नों जि बुङो आं बेखौनो मानिबाय थागोन आं मानिया फैनानै मिनिबाय थायो आङो आंथ' जानानै सिरि थानो हायोब्ला 2 लाखखौ लानानै आंबो मा गिदिर खोथा आंहालाय बिबानगिरिफ्राथ' दाख्लैबोथ' माबा खोनायाखै होनबा अडिअ भाइरेल जायाखै होनबा बेखौ मा नंखाय होनना बुंगोन नामा नंखायबा केस होथों नङा मानहानि केस होथों नंखायबा डिफेमेसन केस होथों मानो होआखै सोरो बिक्रम दैमारिया सोर बे आङो मोनसे खोथा मिनिनो ओंखारगासिनो मानसिफोरखौ आरो आं नाम लानो बायो नाथाय जों अबे लामाजों थांगासिनो आं मिथिया एसे एनै फैसानि थाखाय मानि थाखाय सानैसो मानसिखौ ओरैबायदि जोङो माने माबा खालामगासिनो आरोखि माने मिडियायावल' दै पाब्लिकआव मा दं आं मिथिया मिडियायावल' खालामबाय थादों बिसोरखौ सोंलाय नों जायनि नाम लादों बिसोरनाव सोंलाय बिसोरनाव 6 जनसो ग्रुप दोङो बिसोरनि ग्रुपआ मा नेक्स्ट जेनेरेसन लिडार बायदि खालामनो नागिरथारो गावखौ नङा होमबा जे दिनै माने बिपिएफआवनो हमना ला आरोखि नेचारेलि मानसिया डेथ जायो नङा होनबा सानसे थैगोन अराय थाथारावबो नङा बे बुहुमाव हाग्रामा साराबो सानसे थैगोन बैसो जानानै आंबो थैगोन जेसेबां दङ नङा होनबा मर्टेल ना नङा होनबा थ' बिसोर मा सानदों नेक्स्ट जेनेरेसन लिडार जों जागोन बायदि खालामबाय थादों नाथाय लिडारनि आखु माबा नुदों नोङो